सनालि मोननि स्कुला दैबाना जाजोब्बाय नै नालाय खोरखि मुरि गाखोदों नोंसोरबा अखायानो नागारनो रोंला आरोना लोगोफोर हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो स्कुल थांनो ओंखारलायदों ओमफ्राय नै बोथोराबो अखा हागासिनो दं आरोना एसेनो नानिखौ रिंहट गानहोखाबाय बानानै लांनोसै एकदमबारे बासथिंसिम ओमफ्राय भिडिअखौ बानायलांनो हानाय नङा मानो होनब्ला आंना मबाइला बारा मोजां नङा ओमफ्राय अखाबो हादोंना बोरै माबानो बेनि थाखायनो जाथ'बाय थादों होनबा लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायलांदोलाय ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लाइक कमेन्ट शेयार खालामलायनानै होदो आरोना जाबायदिब्ला थाबाय थादो लोगोफोर नै अखाया गोरलै गोरलैनो गेटखौ खेवनानै लाखाबाय आङो थांनोसै नागारनो रोंला टट' लाबाय दायो जोङो थांगासिनो दं टट'फ्रानो थांलायलायनो नागिरा ओमफ्राय बे गथ'आ थांलायनो होबाय थादो होनबा लोगोफोर अखा अयथासार पुरा अखा नागारनो रोङासै एसे गोरलै गोरलैल'सो अखा स्कुल टाइमाव नायनो सानदों नुबोनो हायो अखाखौ बाब्रे अ मालाय सुदेमसा मोना फैग्रोनानै दंफैबावोसो सनालि मोननि स्कुला दैबाना जाजोब्बाय नै सेस बानासो दोनफैनांगौ स्कुलसिम लोमजोब्बाय बे नार्सारिनाबो अखा हागासिनो दङ नै बायहेरायावहाय दखानाव जिरायनानै नेगासिनो माला गयो होननानै दायो स्कुल गफिनबाय आरोना लोगोफोर न'आव थांफिनगासिनो दङ जोङो खोमसिसि अखा हाफिननो हासिगौ दा अखा गैथ'वा बाट दा हाफिनना सफैबा गोसोम जादों स' थांगारबाय थानोसै लोगोफोर थान्दानो बिफां लारिनो बरिया मोजां नुखायो बोथोरा अखा हाफिननो हासिगौ आरोना नै अखाया गोरलै थाइफ्रिफिनबायसो लोगोफोर फिसानो थांसैथ' आरो टट'जों थां आयदै उदै साजोबो बेयाव एम्बु नङाहाय अबावलाय एम्बु जामफैगोनलाबायनो होनदां थाया नै अखासो हाफिनबाय दाइदिगी रास्ता छ ना एदिक चल दाइदिगी হ্যাঁ এদিকে চল অল্প তো জল আছে রে কাকু নইলে নিয়ে যাইতাম না পুরা জল আছে জল না থাকলে তো আমি হাঁটিয়ে যেতাম খালি অল্প টুক চল না জায়গা আছে চল আমি দেখাই দিব टट'खौ लानानै थांसै दै दंजोबो ना बिराद जारला पुरा जल हयसै ड्रेन नाय कि नाय ओजोंसो ओंखारफिनबायलै माथो सनालि दैया दैखौ होनदोंहा थाबायनो गबाय दैखौहाय नङाबा बे दैखौ थाबायनांगौमोन माटी गिला सब आसे पिछला एखाने आरो बेसे नाङा अफिसाव थांनो हानिया थाथ'दो बावनो औ थाइफ्रिनायजों न'आव सफैफिननायजों आरोना लोगोफोर संगारनोसै जल्दि अखा बोथोर ना माथोबाव आरो होमबाबो दहाय नागारनानै होबाय बेनो जथेस्थ' गनाय टाइमावहाय ओमफ्राय दा टट' गाखोनानै सफैहांसो अखा हाफिनदों आरोना दा होमबाबो न'सिम सफैगासै गोरलै एसे मा जाखो मा दादं आंनि सादोरखौ केस गाग्लिजोबहांदो
हाबाबलै हाबाब मा जादोंथाय मा जादों ना ना संना गजोब्बाय नोंना मा जागासिनो दंथाय बियो गारामाया अह आहा होनगासिनो दं मैयासो बेदर हारा जानानै थाबथा जाखोना माखोसै बिलाय माइरैसो अलु सोंनो हालाय लायो नुवाखै नोङो डेन्जारखा सोरखौबा ड्रेस गानस्राना लागासै बिनिफ्राय ओंखाम संसै मैयानि आहा बेदर दंखायो ओंखाम संसै दालि एसे संनो हानोसै आरोना दालियाबो एसे दं खिन्थु थोनाय नङा बे रिक्सा मा दालाय खोरखि महरै गाखोदों रिक्सा चु तोरा फांजाना आंजों अखायानो नागारनो रोंला आरोना लोगोफोर बुंनांला नै सानसु जाबाबो नागारला दहायल' जाखिनि दसे नागारबा बिनिफ्राय नागारासै गुसुथार आरोना बोथोरा ओमफ्राय बिराद माने थान्दा नानियाबो उन्दुदों आरोना दसे उन्दुनो थिनदों आङो ओमफ्राय माथो खालामनो ना टावेलसो जोमनानै थाबाय आं नै गुदुंनो ब्लेंकेटजोंसो उन्दुनानै थानांसिगोन बिराद गुसु थान्दा ओमफ्राय अखायानो नागाराबा मा खालामनो ना मा मावनो ओमफ्राय बबेयाव थांनो मा जानो मा लोंनो मा थानो बेनोसै आरोना ओमफ्राय अखा बोथोरावथ' आरो मा खालामनानै थानो ना बयबो मिथिखायो थान्दा बोथोर बेनो न' सिंनिल'सो खामानि जायो बाहेरानिथ' खामानि जेबो जाखाया आरोना ओमफ्राय अखायानो मिथिला मानि थाखाय नागारासै फार्स्टथिं माइ गायनो थाखाय नांगौ औ नंगौ बाट ओमफ्राय जोंहा माने बिराद दिगदार जागासिनो दं आरोना अखा हानायखौ आं जेबो मोना बाट लामानि थाखायनो बिराद दिगदार ओमफ्राय अखाया हानांगौ हो हाबाबो आं जेबो मोना बाट स्कुल थांनाय टाइमाव मानो हायो आं बेखौनो बिराद रागा जोंनो ओंखारो आरोना हानायनिबो मोनसे लिमिट थायो स्कुल थांनाय जखन टाइम जायो बे समावसो अखाया बांसिन हानानै होगोन ना लोगोफोर मा होनबावनो ओमफ्राय बिराद दिगदार जायो आरोना उन्दैफोरखौ स्कुलाव लानानै थांनो ओमफ्राय लोमजा सावनाय बयबो स्कुलाव दिनैनिफ्राय एग्जाम जादों दिनै उइकनेसडे नालाय गाबोन थार्सडे दिनैनिफ्राय फार्स्ट एग्जाम जादों नानि मोना ओमफ्राय माने बांसिनानो उन्दैफ्रा लोमजानाय आरोना एग्जाम होखांबाय लानानै थांबाय क्लासखौनो लानो मोना सोरना सोरबा गथ'फ्रा ओमफ्राय जोंनाथ' नानिया लोमजायाखै नोंसोरनो मिथिखादों खोन्थाखादोंमोन आङो दाख्लैनो एग्जाम जायैनि सिगाङावनो लोमजादों बिराद गोसा नानिया मोनायावनो मुलि लायब्रबलायनाय जादों दा ओमफ्राय बर्थमान जोंना नानिया लोमजाथ'वासै आरोना बेनो बिराद माने सान्थि मोनो आरोना ओमफ्राय न'निफ्रायनो बासथिंसिम थिखोनानै बानानैसो लानानै थांनांगौ आरो लोगोफोर हाब्रु गोजा आरोथ' नै अखायाथ' सामफ्रामबो रेसानो गैया 10-15 दिन जाबाय ओमफ्राय माने बिसिना हाया बांसिन सुस्राबोनानै लामाया आरो हाजों हा भर्ति जाफैजोबबावबाय आरोना ओमफ्राय ओरैबायदि लिमोनो बुंनांला ओमफ्राय दिनैबो आङो मर्निंआव टट'खौ लेंहरनो सानदोंमोन फन बुदोंमोन बाट जे टट'जों आं थांबाय थायो बे टट'खौ मोनासै आङो ओमफ्राय फनखौ थिखासैना बियो दस्रा टट'जों थांबाय नोंसोरनो नुखादों ओमफ्राय उनावसो फन हरफिनबाय आरोना बियो माथो होनबावनो लोगोफोर बबेबा समाव नांगौबा मोना टट'फोरखौबो ओमफ्राय हाजार एभेलेबेल टट' थाबाबो थांनो नागिरा आरोना बेनो मोनसे प्रब्लेम बिराद प्रब्लेम अखा दैज्लाङाव ओरैबायदि खस्थ' जायो बुंनांला आरोना ओमफ्राय एग्जाम जोब्बा सान्ति जासिगोन ओमफ्राय सामार भेकेसननि बन्द होखासिगोन स' माथो देखायनो हाबावनो लोगोफोर आङो नोंसोरनो बेखिनि जाखिनि शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांबाय ओमफ्राय जाखिनि खालामलांनो हायो बेखौनो आरोना स' नायनोसै दसे रेस्ट लानोसै आंबो दायो हासबेन्डआबो डिउटियाव थांबाय ओमफ्राय माथो खालामनो ना दसे रेस्ट लानोसै दाहाय लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर नै लोगोफोर दसे जिरायनायाव थाम्फैया माबायदि ओमफ्राय नै मोस्रोमा बोलांजोबबावसिनो थाम्फैखौ खयथा थाम्फै बुथारखो आं नुवाखै मोस्रोमा माफा बोलांजोब्बाय देनजारलै मोस्रोमा माबायदि बोलांदों नै अखायानो नागारनो रोंला लोगोफोर नै मोनाबाबो अखा मा होनबावनो लाइनबो गैया खोमसिथार नै दायो मोनानि 7टा जाबाय टाइमा ओमफ्राय नै लाइना दासो फैदों आरोना ओमफ्राय नै सिगिसि आंना सेस जमा जाजोब्बाय सियारावहाय ओमफ्राय दा फोराननानै दोनसै आङो माथो खालामबावनो ओरैबायदि अखा बुंनांला एकदमबारे माने उपद्रुब होनबाय आरोना
हाबाय नालाय हाबानो जायो मा बेलाय सानसे हरसे हानायफा नानियाबो लेखा फरायगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगाबो बिदिनो थांलायबाय अखा बोथोर ना ओमफ्राय अबेयावथो बेरायहैनो अबेयावथो मा ब्लग बानायनो बेनो जेरावबो थांनाय जायासै जेरावबो ओंखारनाय जायासै न'निनो बिदिनो जाबाय आरोना ब्लगा स' दासान्दिथ' जेरावबो थांनाय जानो माने थांनोनो हाखानाय नङा मानोना एग्जाम दङ नालाय स' मोजां कन्टेन्ट लाबोनो हाथ'वाखै थाबैनो आङो मोजां कन्टेन्ट लाबोनो सेस्था खालामगोन ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार